हाल' लोगोफोर आंनि अफि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायफिननानै लानाय जाबाय। दिनै आं बुंगोन दिनै बे एकर्डनि गेजेराव एनडिएफबिफोरा मा मावनानै जादों। दिनै मा मावनानै जानानै दं जोंनि एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिनि आरडि फेक्सननि गथ'फ्रा। बिटिआरनि चिफ नोंथाङा खोमा खुलिनानै खोमा एरनानै खोनासं। नोंथाङा बे बाथ्राखौ खोनायोब्ला दुखु मोनगोन, रागा जोंगोन नोङो। बिदिखौ मावफेरामोन, मानो बिदि खालामफेरखो होननानै रागा जोंगोन नोङो। आरोबाव गबिन्द बसुमतारिया दाखालि जोंनि सेंग्राफोर थांदोंमोन, एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिनि गथ'फ्रा थांदोंमोन बिनि अफिसाव आरो बिनि टेबोलाव जिरायहैदोंमोन। बेनिबो बाथ्रा बुंगोन आं दिनैहाय बिथां गबिन्द बसुमतारिनि बारैबो। दिनै पिस एकर्ड जानानै खयदिन जाखो? दाउ अमा फिसिनायनि नामाव एनडिएफबिखौ दाउ अमा फिसिनांगौ बिदिबो मोनसे ट्रेनिं होबाय। बेफोरो बबेयाव थांखो? प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारि एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारिमोन नोंथाङा। एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारिमोन नोंथाङा मा खालामनो नागिरदों एनडिएफबिनि गथ'फोरखौ? ना नोंसोरो इलेक्सन समाव बिराद गोदै गोदै खोथा बुंना फुस्लायजोबनानै गावसोरो मोजां रोखोमाव संसार जानोसै बेखौ सानदों नामा? बे जाया, बे जाया, बे जानो हाया। मिथिबाय? आंनि बुंनाय बे सोरबा सासेया बिराद सुख सान्थि जागोन, बे जानो हाया। मिथिबाय? सिदा सिदि खोथा। निसिमायाव आरडि फेक्सननि गथ'फोरा मा मावनानै जादों? सानसे समाव जेबो खामानि मोनियाव दाउ गोदाना जादों। प्रमद बर'आ दाउ गोदाना जानो थिनदों, गबिन्द बसुमतारिया दाउ गोदाना जानो थिनदों एनडिएफबि आरडि फेक्सननि गथ'फोरखौ। लाजिनाय मोनाखै नोङो गबिन्द बसुमतारि? प्रमद बर'आ लाजिनाय मोनाखै नामा? दिनै एनडिएफबि आरडि फेक्सननि गथ'फ्रा मा खालामना जायाखै, मा मावना जायाखै? नोंसोरो दाखालि बुंदोंमोन जेब्ला दतमानि जोंनि आफादनि आरडि फेक्सननि गथ'मोन बियो। बै गथ'आ आंनो ट्रेनिं होनो मोननाय मानसि। बे गथ'खौ दिनै बे गथ'आ नोंनि आथिं खाथियाव रुमाव अफिसाव जिरायहैदोंमोन, जेबो रेसपन्ड होआखै। दाउ फिसिनानै जा होननानै बुंदों। दाउ फिसिना जानानैबो रावबो डेभेलप जायाखै। बे खोथाया नोंनि राव, बियो थैजोबो होननानै बुंनाय रावा नोंनि राव। बियो अमा फिसिब्लाबो हनै माथो 6-7था थैयो, लसानो बारा बिदि होननानै बुंबाय। बे नोंनि राव, बै जोंनि एनडिएफबि गथ'फोरनि राव नङा बियो। गबिन्द बसुमतारिनि राव बियो। दिनै खामानि मोनसे बिहैनो थांदों, मोनसे स्किम बिनो थांदों। अमाजोंबो जेबो लाब जायाखै, दाउ गोदाना फानना जानायावबो जेबो लाब जायाखै, जेबो डेभेलप जायाखै, डेभेलप जायाखै। दिनै नोंसोरनि खाथियाव खारन डेभेलप जानो हायाखै, माने जेबो माबायानो जायाखै बिसोरो। दिनैहाय माबोरै बेदर गोदाना जागोन बिसोरो? माबोरै बेदर फाननानै जागोन? दिनै बै सासे सानैया स्किम मोनसे बिहैदों, बेखौ हरनो हाया नामा? 10-15 लाखखौ गबिन्द बसुमतारिया सेंसन खालामना होनो हाया नामा? दुखु मोनदोंलै आं, रागा जोंदों। दिनैहाय आं बेफोरबायदि खोथाखौ बुंनो सानाखैमोन। मोनसेबो खामानि हराखै बिसोरो। मोनसेबो एनडिएफबिनि गथ'फोरखौ लेथ्रा खालामजोबो, सिखाव दाखायथि खालामजोबनो नागिरदों। एनडिएफबिनि गथ'फोरखौ फिन आरो गावथार होफिनजोबनो नागिरदों बिसोरो। दिनै जोंनि गथ'फ्रा मा मावना जादों? हराव दंफां बोना जानो गोनां जादों, दंफां बोना जानो गोनां जादों। दिनैसिमबो एनडिएफबिया बै समाव सानसे समाव दंफां बोना जानायखौ होबथादोंमोन। दा फिन आरोबाव दंफां बोना जानो गोनां जादों। आंबो बे अबस्था गोग्लैदों, हराव दंफां खावना जानो गोनां जादों। बेफोरखौ सोर खालामदों? जों बेफोरबायदि खामानियाव थांनो गोसो गैयामोन आरो गोसोबो जायाखैमोन। बेफोरबायदि खामानिखौ जों मावनो गोसो गैयामोन। दिनै खालामनो गोनां बाध्यता खालामदों। बिटिआर सरकारानो खालामजोबदों। प्रमद बर'जों गबिन्द बसुमतारिजों खालामदों बिसोर सानैयानो। जोंनि एनडिएफबिनि गथ'फ्रा एफाग्राब लेथ्रायाव दिनै खामानि मावनो गोनां जादों। आं दुखु मोनदों जाखिनि खोथा बुंहरनाय बिसोरो गाबनानै बुंदों। प्रमद बर', गबिन्द बसुमतारि दुखु मोनना गाबनानै बुंदों। बेफोरनि सायाव नांजोबगोन नोंसोरनाव। नोंसोर आरो दिनै खख्लाबारि बायदियाव भट इलेक्सननि थाखाय गाबख्रावदोंसोला। एनडिएफबिया मा अबस्था गोग्लैनानै दङ गथ'फ्रा, बेफोरनि फारसे जेबो साननाय गैया। दुखु मोननानैसो बुंदोंलै गबिन्द बसुमतारि।
मोजां सिन्था खालामनानै खामानिखौ मावहो मोजां सिन्था खालामनानै मोजां सानै हयै फेक्सन वाइज जुदि खोथाखौ जुदि लानानै खामानि मावबाय थायोब्ला नोंसोर मालाबाबो भबिष्यतआव मा 100 बोसोर बिलाइ 5 बोसोरनि उनाव नोंसोरखौ जोङो फेजेनजोबगोन सातसे एनडिएफबिनि लिडारफोरखौ देरहा होआ जोङो सोरबा सानजारां होन सोरबा फेरेंगा होन सोरबा बड'सा होन सोरबा गबिन्द होन सोरबा प्रमद बर' होन फेजेनजोबगोन एनडिएफबिनि केडारफोरखौ सातसेबो नाया बड'सानावथ' बियो गुड फ्राइडे समाव आंखौ लिंहरदोंमोन बियो मा होननानै बुंहरदों जे उफ्रि दाफैथोंसै मानो लिंहरबा मानो आं थांबा नोंनाव थांबा माबा जागोन नामा हा नोंनि माबाखौ फानाखौ सिख'जोबना लागोन नामा उफ्रिया नाङा मिथिबाय नाङा नोंनि जेबो आंनो नाङा नोंनि जेबो अनसुंथाइ आं माइरं दङ संख्रि दं बे मोननैया थाबानो जायो आंनो नोंसोरबायदि लाक्जारियास जानाय बेखौ लुबैया आंनो नाङा बेफोरखौ दिनै नोंसोरो एनडिएफबिनि गथ'फोरखौ केडारफोरखौ नाय आरो सिन्था खालाम गथ'फ्रा दिनै एनडिएफबिनि गथ'फ्रा गाबनानै बुंदों जाय गथ'आ दिनै जौ लोंफेरा गथ' बेफोरो मेगन सिगाङाव आंनो ट्रेनिं होबोनो मोननाय गथ'फोर बेफोर दिनै जौ सोलोंनो गोनां जादों बेफोर मानो सोर खालामदों बेफोरखौ गबिन्द बसुमतारी प्रमद बर' नोंसोर सानैयानो खालामदों दुखु मोननानैसो बुंदों आं बेखिनि बाथ्राखौ आं मालाबाबो माखासे खोथाखौ हमथायाखैमोन दिनै आं बुंनो गोनां बायध'था जादों बेखिनि बाथ्रायाव दुखु मोनदों आं जाय सेंग्राफ्रा दिनै सानै सेंग्राफोर फन खालामनानै बुंहरदों आंनाव गाबनानै बुंहरदों जे सार होननानै बुंहरदों जोंखौ सनमान होयो दाबो गथ'फ्रा जोंखौ आरो नोंसोरखौबो सार होनो सनमान होयो नोंसोरखौ दिनै बेफोर सनमानखौ नोंसोर लाखिनो हाया रोङा बेफोरनि सार होननाय सोदोबखौ नोंसोरो बुजिया जों बेफोरबायदि खोथाखौ बुंनो बायोलै सोरबा प्रमदखौब्लाबो जों बेफोरबायदि गोरा खोथा बुंनो बायो आरो समाया जोङो नोंसोरखौ बेफोरबायदि बुंनो गबिन्द बसुमतारी बिथांखौबो जों बिदि बुंनो समाया नोंनि खाथियाव जों थानो गसंनो समाया मिथिबाय दिनैहाय आमथिखानि गथ'फ्रा दिनै मा मावनानै जादों मोजां उदिस ला मिस्टार फेरेंगा फरेस्ट मिनिस्टार ना मानिबा मिनिस्टार एनडिएफबिनि केडारफ्रा दंफां खावनानै जानो गोनां बायध'था जादों मिस्टार फेरेंगा फरेस्ट डिपार्टमेन्टनि दंफां बोनानै जानो गोनां जादों बेफोर हालादा मानि थाखाय जादों बेफोर अबस्थाया मानि थाखाय जादों नोंसोर मोजां लिड लानो रोङाखै नोंसोर मोजां नायनो रोङाखै मोनसे स्किम हराखै बैफोर गथ'फोरनो मानो हरनानै होआखै मानो हरनानै होआखै नोंसोरो दिनै नोंसोरनि खोथाखौ सानबा जानाय नङा नोंसोरनि खोथाखौ पारसेन्ट जानायनि खोथाखौ सानबा जानाय नङा दाखालिबो गथ'फोरा गबिन्दनि खाथियाव 3 गथ' थांदों बिसोरो पारसेन्ट होनो हायाखै पारसेन्ट होनो हायैनि थाखाय बै गथ'फोरनो मोनसेबो खामानि हराखै गबिन्द बसुमतारीया दिनै नोंसोरो पारसेन्टनि नामाव मा जायाखै नोंसोरलाय पारसेन्ट जाया होनबाय थादों मानो जाया नोंसोरलाय पारसेन्टखौलाय सोर पारसेन्ट लायाखै सोर एमएलए लायाखै सोर मन्थ्रिया लायाखै सोर एमसिएलएफ्रा लायाखै पारसेन्टखौलाय गासैबो मा बिटिसिआव बिपिएफआनो होन इउपिपिएलआनो होन बेफोर खोथा बिसोरो फिसा पार्टि मिथिबाय कंग्रेसआवबो दिनैहाय बेसेबांबा लाइबिलिटिस खालामना गालांदों बिजेपिया सुखायनो गोनां जादों दिनै बिजेपियावबो पारसेन्ट जाया होनना बुंदों जागासिनो दङ कंग्रेसआ जायाखै होनना बुंदों जागासिनो दङमोन बिसोरबो बै समाव दिनै नोंसोरो जिर' माने पारसेन्ट जाया होननानै पारसेन्ट जायाब्लालाय मानोथ' हराखै खामानिफोरालाय प्रमद बर' एनडिएफबिनि गथ'फोरखौलाय माथो नायाखै हा अमा गोदाना जानांगौ नोंनि पलिसिया बिदिसोमोन एनडिएफबिफोरखौ गोदो हाग्रायाव थानानै बिसोरो बिराद मोजाङै थाबोबाय दुखु खस्थ' खालामाखै बिसोरखौ दा दाउ फायखार अमा फायखार बोरमा फायखार बिदियावनो सेस खालामनानै दोनजोबनोसै बोरो नोंनि साख्रि होगोन नालाय बोरो नोंनि बे दाउ फारामनि माबाफोरा मालाय बोरो साख्रि होगोन नालाय बोरो 1 भट 1 जबा बोरो मानो होआखै एनडिएफबिनिफोरखौ जायफिना गथ'फ्रा दिनैहाय साख्रि मोनथावथाव उपजुक्त सेंग्राफोर दङ बेफोरबायदिनो साख्रि मानो होनो हायाखै दिनै बेफोरबायदि सेंग्राफ्रा मा अबस्था गोग्लैनानै दं खबर लाफेरदों मालाबा प्रमद बर' गबिन्द बसुमतारी नों मालाबा खबर लाफेरदों आरडि फेक्सननि लिडारफोरखौ बाद दोन रन्जन दैमारिनि अनगायै आरडि फेक्सननि लिडारफोरखौ
फोथायनो थान मोनो खारन बिसोरनि खोथाखौ गबिन्द बसुमतारीब्लाबो सोरबाब्लाबो फोथाया दुखु मोनदों आं जाय गथ'फोरा दिनैहाय मोनसेबो खामानि बेफोरबायदि लेथ्रा खामानि मावफेरा बेफोर गथ'फोरा दिनैहाय बे अबस्थायाव थांदों गाबनानै बुंहरदों आं दुखु मोनदों नोंसोर मोननाय नङा जों बायदि जा बैसोर बायदि मावनानै जालाय गबिन्द बसुमतारी बै प्रमद बर'आबो बेफोरबायदि खालामनानै जालाय हायोब्ला दम दङब्ला प्रमद बर' नोंनि बे कख्लाबारियाव UPPL नि मानि भटनि गिदिंबाय थानाया सोलिया मोनथिबाय बर' रायजो राजाया नोंखौ सिनायै मोनथियै बाखि गैया एक नाम्बार थगायसुला नोङो दुइ नाम्बार नोङो बर' रायजो राजाखौ फानदों NDFB खौ नोङो अलखदाव खोख्लैदों मोनथिबाय प्रमद बर'आ नोंनि भिडिअआ गाबोन फैबावगोन मोनथिबाय गाबोन सफैबावगोन नोंनि भिडिअआ नोंनि बारै आं जेब्ला नोङो बेंटलाव मोनसे मिटिं लादों मा खोथा बुङा नोङो आं फार्स्टआवनो बुंगोन रिभलिउसनारिफोरखौ जाय जांख्रिथायारि आफाद बेफोरखौ सनमान होनांगौ होननानै बुंदोंमोन बिनि बारै बुंगोन जायहा मुंख्लं जादों बेफोरनि नामाव 5 लाख अनसुंथाइ जागोन बिनि बारै जागोन प्रमद बर' सिदा सिदि खा प्रमद बर' मोनथिबाय सिदा सिदि फेरेंगा गबिन्द सिदा सिदि खोथा बुंगोन दिनै मानोथो गनुश्याम दासआ लेथ्राखौलाय मानो बुरखांजादों ओइ बड'लेण्ड रादाबाव ना मा बावहाय नाय नोंसोरो फेरेंगा गबिन्द माबा प्रमद बर' BTR नि चिफ मिनिस्टार नोङो नाय मा होनजादों सासे हारसाया मा होनदों UPPL नो भट दा होननानै बुंदों बावहायबो आंबो बुंदों आं प्रमद बर'आ BPF आव फैयोब्ला आं एन्टि BPF एन्टि प्रमद बर'खौ आं थैजासिमबो सापर्ट खालामा प्रमद बर'आ जुदि गाबोन BPF आव थाङोब्ला आं UPPL जों सापर्ट मोनथिबाय गाबोन जुदि मोननैजोंबो ज' जानानै जुदि प्रमद बर'आ मोननै पार्टिजोंबो जुदि ज' थायोब्ला आं AIUDF आजमल मोनथिबाय देरहायिया बे उननि बाथ्रा प्रमद बर'नि उल्था बुंबाय थागोन आं खारन प्रमद बर'आ जोंखौ दिनै बुथारजोबदों पेरेलाइज खालामदों साख्रि होगोन होनना बुंदों बेबो गैया दाउ अमा फिसिनायनि नामाव बहाथो दाखालि लेटेस्ट उदालगुरियाव मोनसे लाबावबाय साबाजों जइन जानानै लानांगौनो साबाजों बावहाय बेसे हरगोन 5 लाख साबसिडि ना मा बिबो साबसिडि होगोन ना मागोन बबे फान्डनिफ्राय होगोन बेफोरो सोरबा सासेया थगायना जानाय नङाथ' प्रमद बर' सोरबा सासेया थगायना जानाय नङाथ' मानो NDFBल' मोननांगौ NDFBआल' देहा गारदों नामा पाब्लिकआ बुजायाखै NDFBनि नामाव पाब्लिकआ गावथारजायाखै NDFBनि नामाव पाब्लिकआ दिनै ओंखाम जाहोदों पाब्लिकआनो दिनै रायजो राजायानो दिनै दोनदों रायजो राजायानो दिनै NDFBनि नामाव गावथारदों मानो होनो हाया अनलि फर NDFBनिल'नो अनलि NDFBआल' मोननांगौ मा खोथा बिलाय साख्रिया दिनै पुलिस पेरामिलिटारिनि खोथाया रायजो राजाखौनो जुदि लानो हाबायबा बै दाउ अमा फिसिनायनिखौलाय मानो होनो हाया रायजो राजानो होनानै हो नों जुदि रायजो राजानि फारसे अननाय दङब्ला साननाय दङब्ला प्रमद बर' गबिन्द बसुमतारी थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि।